उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ पानेरिनि कसुबिलाव खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हाबा मावनाय बेवहाय उदालगुरि जिल्लाया मोनसे स्पेशल जायगा दङ जि समाव दरं जिल्लामोन बै समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मुभमेन्ट जिखिनि बायदिसिना हाबाफारि बे गासैबो हाबाफारिफोरखौ दरं जिल्ला हिसाबैबो जोबोद गोख्रोङै मावबोदोंमोन रायजो राजाखौ लानानै दा उदालगुरि जिल्ला हिसाबैबो जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो बर' हारिनि जारिमिनाव नायोब्ला नुयो जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादखौ नागारनानै बर' हारिखौ खौसे खालामनो हानाय बर' हारिनि जायखिजाया अलखद समाव गसंनो हानाय बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनो हानाय आफाद जोंनि हारियाव आरो बेबायदि गोख्रों आफाद गैया माखासे आफादफोर दङ बे आफादफ्रा लोगो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादजों लोगो लानानै जयैनो गोबां खामानिफोरखौ मावो दा बेनिखायनो बर' माहारिया जुदिअबा जोङो मोनसे समाव सासन जन्त्रजों सोबख'जानाय थगायजानाय नासयजानाय मोनसे थासारिमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों बेनिफ्राय जों उदां जानो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे हाथियार लानानै सोमावसारनाय माखासे जांख्रिखांनाय बे गासैबो थासारिखौ नायोब्ला दिनै जे बर' हारिया बुहुमाव सिनायजानाय मोनसे हारि जानो हाबाय बेनि थाखाय आङो गासैबो मुंख्लंफोरनिसिम साबायखरखौ बावो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिसिम साबायखरखौ बावो आरो दायो जोङो मोनसे लेभेलाव फैबाय बिनिख्रुइ गोजौआव थांनो थाखाय जोङो गोब्राब खामानि मावनांगोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनो जौ जुवा खोमसि फोथायनाय ड्राग्स बायदिसिनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो दाबो मावबाय थादों इयुनाव बे गासैबो हाबा मावनायखौ लानानैनो जों मोनसे बड'फाया हास्थायनाय बायदि गेरेमसा हारि मोननो हागोन बेखौ जोङो दिनैनि समाव मिजिंथिनो हायो दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायसम गोख्रों जानानै थानायखौ जों हास्थायो पानेरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बुंदों दा बिराद बन्सित जानायखौ जौगाखांनायनि बेलायाव बे बन्सित जानायखौ बेयो गोबाव सम जाबाय बिटिआरनि जे बिटिसि जे जा 17 इयार्सआव गोबां जौगाथाय हाबाफारि जानांगौमोन दा बियो जायाखै पानेरि ओनसोलाव दा बेनिखायनो जोङो पानेरि ओनसोलखौ एसे गोसो होदों दा बेवहाय मोनसे स्टेडियामनि थाखाय अलरेडि मोनसे स्किम सेंसन खालामनाय जादों आरो दिनै नैबे जि पेन्डेल बेखौ लुनो थाखाय 75 लाख रां होनाय जादों आरो जि फसंथानफोर पानेरि ओनसोलाव जाथावो बे फसंथानफोरखौ इयुनाव गायसननो थाखाय पानेरि ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायनानै हाबा मावगोन 6.3 नि क्ल'ज बायदि जिखिनि माने कलेजफोर दंमोन जिद' कलेजफोर बेनि खामानिया माबायदि सेकेन्ड फेजनि थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामगोन फार्स्ट फेजआ जालांबाय सेकेन्ड फेजखौ जेला गभर्नमेन्टआ प्रसेसखौ लागोन अब्ला निस्सय बाखि थालांनाय कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जागोन आं बेखौ फोथायो टेटनि बेलायाव टेटआ बावैनो एडभार्टाइज जागोन अब्लानो जोङो बिनि साख्रिखौ होगोन